जोंना मादैया ओमफ्राय आइया नै ओरैनो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव खनसेबाव बयखौबो गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय लोगोफोर जोङो दा एसे डक्टरनावहाय थांनो नागिरदों। आइबो दङ ओमफ्राय मादैबो दङ आरोना। जोङो डक्टरनाव थांनो नागिरदों। स' बिदिबा नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौहाय हनै मोनाथ' नेगासिनो दङ आं नोंसिनि देखायनि र'। सान्दुङा बोरो माथो बखिसो बयबो अबेहाय थांखो बिसोरो ओरै डाइरेक्टसो बैयावसो थाहैबाय नामा? दे ओरै नाहर नै जोंना मादैया ओमफ्राय आइया नै ओरै नाहर सोरनो हरखो? हराखै नेदों नै जोङो टट' नेथ'दों। ओमफ्राय खालि नामाथाय? हो? दोनहरजोंसोदां जानो बाजार जादोंना बिराद मानसि बाजारबाथाय नै ओरै लामा लामा फानजोबखायो पुरा मानसिखा। गसाइगाव बियो लोगोफोर जोङो दा थिनालियावहाय थांगासिनो दङ। बिराद मानसि दिनै मंगलबार सुनिबार बाजार जायोना। नै हासबेन्डआ आथिङावहाय एसे हाबदों फैसा गैया नालाय फैसा बख'नो। स' नायलांबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौहाय आथिङाव एसे हाबनो नागिरदों। ओंखारा मामि फैदो आबै फैदो आं बामनि फै जिरायनोसै फैदो आं सिफुंनि फै फुदुंना दंलाय फैदो माइ संफेरदों दे गैला नायजासिगोन जोङो आइ मोना हनै जिरायगासिनो दङ। थाङा मा सान्दुं दंना डक्टरनिफ्राय जाखांनानै फैबाय लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा हटेलावहाय ओंखाम जाहैनोसै आरोना। आइमोनबो बिसोर सिगां लांबाय ओमफ्राय जों दा थांगासिनो दंबाय। ओमफ्राय जानोसै ओंखाम नै ओरै दासिमबो नुवाखै ओरै नाहरसै नों जालामा ओरै दोनखानोसै आङो। दा जागोन खोमा ओमफ्राय सेरनो रोङाखै मा ओंख्रि जादों नोंसोरलाय? बोरमा दालि गोथावथार माथो बेदरबो गैया ए लाबोगौ हनै बेदरा गैया मा लांफैदों ओमफ्राय आङो ओमफ्राय होनानै ना जाबाय गावगासिनो जानाया।
सानिया फटक लानो नागिरदों फटक नै बहाय बाजाराव हाबदोंमोन दसे दा जोङो थांनोसै जोङो दा न'आवहाय मोनफैबाय बिराद गरम सान्दुं गोसा बेनिखायनो आं बांद्राय भिडिअखौ लाबाय थानो हायाखिसै ओमफ्राय लोगोफोर आङो बाजारावहाय लोंबाखै खुसेर बिदै लाफादोंमोन नै एसे गुसुयैनो दङ नै बेखौ दा लोंनोसै आङो गुजुदोंबो गुजुब्लाबो लोंसै लोंनो लुगैदों बेनिखायनो दा लोंसै आङो बेखौहाय माबायदि दाबो एसे गुसुयैनो दङ लोगोफोर आङो दिनैनि भिडिअखौहाय बावनो दोनथ'नोसै आंनि भिडिअखौहाय नायनानै मोजां मोनदोंबा अननानै लाइक खालामदो आरो चेनेलावहाय गोदान फैदोंबा अननानै साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौहाय जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय